लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल आं दा नै रुमनिफ्राय एसे बाहेरायाव ओंखारदों लोगोफोर आइखौ लानानै माने आइखौबो एसे इभिनिं वाक खालामथोंसै होननानै रुमनिफ्राय लानानै आइया आस्थे आस्थे थाबायगासिनो आइया बेसारा जा हामबाय जि मथाथारमोन मामिया इभिनिं वाक लोगोफोर ओरैनो टाइम पास बेलासि जाबाय बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय लोगोफोर ओमफ्राय साबलांदो बारस'नोसै हो बारस'नोसै लामा बारस'बाय आथिया नायनानै लामा बारस'लांबाय आंबो बारस'नोसै ओरैबायदि गरम खालामनाय दिनैहाय ने आयै अखा हानायखाय एसे मोजां जाबायना आयै ना आयै गरमबाबो दाबो गरम मोनदों थाबायनोनो हायाखिसै गिदिरसो गाखोबाय मेङो बेसारा मानसियानो इनारजियानो गैया गिदिरसो गाखोबाय natural juice ओरैबायदि मोजां बानायखायो ड्रेसना अयथासार सेल जाखायो लोंबाय थानोसो लुबैयो आं बेखौनो नेगासिनो लोगोफोर दाबो मोनाखै माने ओरैबायदि भिर जायोना माने मामिनो लोंहोलांनोसै आरोना फ्रुट जुस मोनबाय नै जोंना लोंसै आइ लोंदो बेखौ लांदो मोनसे भिडिअखौनो माबा गैलेना चार्जआनो होनो मोनाखै मबाइला कारेन्टआ गैयामोन ओमफ्राय आं खतम थांसैदो लोंखांबाय थांफिननोसै रुमाव स' लोगोफोर आंनि भिडिअआ दिनै एसेनोसै Thank you for watching.